नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोग का द जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै बर' हारिनि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। आंनि भिडिअखौ दिनै नोंथांमोना एसेबां अनसायदों एसेबां अनसायनानै 50K साबस्क्राइब खालामनानै होबाय, थेवब्लाबो आं नोंथांमोनखौ थेंक इउ होनो हायाखै। बेनि थाखाय आं जोबोद दुखु। गुबुना 50K जानाय लोगो लोगो केक हाबायमोन, नोंथांमोनखौ थेंक इउ होबायमोन, नंगौना नङा? नाथाय आं गोबां बिजि। आं बेनि थाखायनो नोंथांमोननाव सरि बिनायदों। नोंथांमोना मालाबाबो आंखौ गाज्रि मोननाङा। आदाया 50K साबस्क्राइब जानायनि उनावबो जोंखौ थेंक इउ होआखै होनना। बेनिखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि नखरनिफ्राय सरि। नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ साफा साफा मानसिया मोजां मोननानै अनसायनानै 50K साबस्क्राइब खालामनानै होबाय। अब्ला दिनै आंनि इउटुब भिडिअआ 50K साबस्क्राइब जाबाय, नंगौना नङा? बे साबस्क्राइबखौ नोंसोरसो खालामदों, आंथ' खालामाखै। अब्ला दा आं नोंसोरनो मा होगोन? आंनि गोसोआव मोनसे सोंथि जाखांफैदों आरो मा होगोन आं नोंसोरखौ? मा होननानै बुंगोन? नंगौना नङा? साफा साफा दाब दाब जायगानि मानसिफोर, सोरनो आं मा होगोन? नंगौना नङा? आं दा मा सानदों मिथिबायना? बे बाराव आं न'आव थाङोब्ला नोंथांमोना दि आंखौ 50K साबस्क्राइब खालामनानै होबाय, बेनि नामाव जोंनि बर' हारियाव गोबां मावरियाफोर गथ'फोर दङ, बिमा बिफा गैजायै आश्रमफोर दङ खोमा, आरो गोरिब सोरबा आथिं गैया बायदिसिना दङ खोमा। आङो बेसोरखौ नागिरनानै साफा साफा मानसिखौ नागिरनानै खमसे खम 30,000 फैसा होगोन आं। गस्ला गांसे गांसेबाबो, लंपेन्ट गांसे गांसेबाबो, 500 थाखा 1000 थाखा होनानैबाबो आंनि पकेटनिफ्राय आङो मा खालामगोन? 30,000 फैसा होगोन। आरो आं होबावगोन, बेखौ आं बुङा। लाख थाखाबो जानो हागौ। आं बेखौ बोरै होगोन आं बेखौ नोंसोरनो खोन्थाया। नाथाय आंनि पकेटनिफ्राय आं फार्स्ट टाइम नोंसोरनो 30,000खौ खिन्थिग्रोगोन। बेनि उनाव आरो आङो जेसेबां हायो 30नि सायाव नाजाबावगोन। नोंथांमोना आं सुटियाव थाङोब्ला नायबाय था, आं जि बुंदो बेखौ मावखागोन। आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, आं होनबायना मैयानो, सासे सबजि बेफारिया बोराय टाइमाव थैनो गिहैया, बुजिबाय? बेफोरबायदिनो दिनै जेम्सखौ सोरबा दोलोआ बुथारनानै, सोरबा दोलोआ गादबना दोननानै, सोरबा दोलोआ गोदोना हास'नानै, नंगौना नङा? बर' हारिनि 95%आ धोनि जायोब्ला जेम्सखौ बुथारनानै जेम्सनि नखरनि बिमा बिफा बिब'फोरनि मेगनाव मोदै सख'नो लुबैदोंब्ला, आरो बर' हारिया 95%आ धोनि जायोब्ला, इन्जुरनि न'आव उन्दुग्रा, सबजि फाननानै जाग्रा, मैगं फाननानै जाग्रा, फानलाय बायलाय जाग्रा, बैफोरबायदिया धोनि जेम्सखौ बुथार। 100% जेम्सआ बुथारजागोन। जेम्सखौ बुथारनानै नोंसोरो साक्सेस जायोब्ला। खिन्थु आंखौ बुथारनानै साक्सेस जायाबा बुथारनायनि मा लाब? नंगौना नङा? आं बेखौसो सानो। जोङो सैथो बाथ्रा बुंगोन, जों रावखौबो गाज्रि खालामा, जों रावनिबो हेंथायै बाथ्रा बुङा, माव होनना बुंगोन जोङो। सैथो बाथ्राजों जोङो आगान सुरगोन। आंनि उन्दै उन्दै फैनो गोनां उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ बुजायगोन जोङो। आंल' नङा, जों गासैबो बुजायनांगोन, नंगौना नङा? जों गासैबो फैनो गोनां गथ'फोरखौ बुजायनानै जों मोजां खालामनो नाजागोन। जाहाथे जों अनलायलायो, जाहाथे जों अनलायलायनो हायो, जाहाथे जों गोरोबलायनो हायो, जों बेखौसो खालामनो सानगोन, नंगौना नङा? आं बेखौसो सानो। आङो मोनसे बाथ्रा बुंनि। मानसिफोरा बुङो ना, कुकाराव माइरङा सोबानो ओंखाम मोनो। नोंगौ मोनो। कुकारा खिन्थु जोबोर खस्थ' मोनो, ओरैबायदि खस्थ' मोनो कुकारा, बेनिफ्रायसो ओंखामा मोनो, बुजिबाय? बेफोरबायदिनो सासे बिमाया सासे गथ'खौ 9 मास उदैयाव लायो। 9 मास उदैयाव लानानै ओरैबायदि खस्थ' मोनो बे बिमाया, बे बाथ्राखौ गासैबो मिथिखागौ। खस्थ' मोननायनि उनावसो बे गथ'आ जन्म जायो। ओरैनो जन्म जाया गथ'आ, आरो कुकारनि ओंखामाबो ओरैनो मोना। बे बाथ्राखौ नोंसोर गासैबो मिथिखागौ। अब्ला जों उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, देरखांनायनि उनाव सासे बिमाखौनो जोङो फेदेरनाया मानो? नाथाय सासे बिमाया सासे गथ'खौ गोजांसैबा, गरमाव गरम जासैबा, आरो सासे बिमाया सासे गथ'नि सेराव गावगाय जानानै सासे गथ'खौ मालाबाबो बुक्का दोना, मालाबाबो गथ'खौ मोनजायो बेफोरबायदि खालामनानै दोना। बिमाया गोसो सिङाव ओरैबायदि दुखु मोनो, सासे गथ'खौ लानानै देरखांनायनि उनावबो, फाग्लायानो जा जग्लायानो जा, सासे बिमाया सासे गथ'खौ ओरैबायदि माने सानसेयाव खेबसे बेनि महरखौ नायनो लुबैयो। आरो सासे बिमाया माब्लाबाबो फिसाखौ हायाव दोननानै गावगाय बिसिनायाव उन्दुआ। आं बेखौबो 100% बुंनो हायो। अब्ला जोङो मा खालामो? सोरबा आरो सासे सानैया सासे बिमाखौनो फिसिफिननो हाया, सासे बिमाजोंनो थाफानो हाया,
ओरैबायदि लासिंसिं सासे बिमाया इन्जुरनि न'आव उन्दुयो गावगायो बबाव उन्दुयो पाकानि न'आव उन्दुनानै ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा आं जोबोद दुखु मोनो सासे बिमाया आं होनखादों सासे फिसाखौ फाग्लाबाबो जग्लाबाबो सानसेयाव खेबसे मोखां नायनो लुबैयो नाथाय बिसोर गावसोरनि दुखुखौ मालाबाबो बुङा फिसाफोरनि सिगाङाव नाथाय जों फिसाफोरा मानो बुजिया जों दिनै सासे बिमाखौनो अननो रोङाबा सासे बिफाखौनो अननो रोङाबा बिदा बिफं जों अनलायलायनो रोङाब्ला अब्ला हारिनि मा मोजां खामानि मावगोन हारिखौ बोरै जौगाहोगोन हारिनि मा मोजां बाथ्रा बुंगोन आं बेखौ सानो आरो सासे बिमाखौ इन्जुरनि न'आव फुथुनानै गावगायनि पाका न'आव उन्दुनाय मानसिया हारिखौ माबायदि मोजां खालामगोन हारिखौ बोरै अनसायगोन हारिनि थाखाय मा मावगोन अब्ला बेनिखायनो आं बुंनो सानो आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जों अनलायग्रो गावबा गावनि न'खरनि मानसिखौ सनमान हो बिमाखौ सनमान हो बिफाखौ सनमान हो बिफाया फिसाखौ सनमान होगोन जों गासैबो सनमान होग्रोलाय जों गासैबो अनलायग्रो अब्लानो जों गासैबो अनलाय मा जागोन जोङो गासैबो हारियाव जों अनलायनायखौ लाबोनो हागोन आं बेखौसो सानो आरो दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो थांनायाव जेम्सखौ सोरबा दोलोआ गादबनानै दोननो नागिरदों सोरबा दोलोआ जेम्सखौ बुथारनानै मा खालामदों जेम्सनि बिमा बिफानि बिब'नि मेगनाव मोदै सख'नो नागिरदों अब्ला आरो मा बुंबावनो बेनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैला उन्दै फंबाय बिनानावमोन जों माब्लाबाबो गिनाङा जों नाजानांगोन सैथो लामाजों थांनांगोन जों सैथो बाथ्रा बुंगोन नंना नङा जों सैथो लामाजों थांगोन सैथो लामाजों नांगोन जों रावखौबो हिंसा खालामा जों हिंसा खालामालासिनो नांनो नाजागोन नंना नङा सोरबा गोरिबनि फिसाया मोजां जायो खोमा सोरबा सासे गोरिबनि फिसाया मोजां जानानै सासे बिमाया उद्धार मोनो खोमा आं बेखौसो सानो जों लाजिनाङा गिनाङा जों फावसायनाङा आवगायलांबाय था फंबाय बिनानावमोन आरो आं मा बुंबावनो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन गुजुबाय थादो नोंसोरजों रायज्लायनायनि गेजेराव आं बुजिबाय थादों आं मानो थाख्लायबाय थादों गुजुनो नागिरबाय दं आरो नोंसोर गाज्रि मोननाङा माने आनडिसिप्लिन जादों आरो आंनि भिडिअ'आनो माने खुगा थाख्लायबाय दं माने गारमाया मानबाय दङ आं भिडिअ'खौ हानाय नंला बायदि मोनदों आरो बानायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा गोबां कन्ट्रल खालामदों आरो बे गुजुनायखौ आंहा गारमा माननायखौ बिदिब्ला आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन 50K साबस्क्राइब खालामना होनायनि थाखाय थेंक इउ आंनि न'खरनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो 100K साबस्क्राइब जायोबा आं मा होगोन दा आं बेखौसो सानदो दा 50K आव 30,000 होनबाय आरो 100K आव मा होनगोन आङो 100K आव मा होनगोन बेखौ आं बुंथ'ला बेयो उनाव जाबाय थागोन ना 100K निया दा 50K नियावसो ना बेफोरबायदिनो जों अनलायलायनो सोलों आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन न'खरनि मानसिखौ मावनो गिनाङा फावसायनाङा जों साक्सेस जागोन अब्ला दिनैनि भिडिअ'खौ आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन बेखिनियावनो दोनथ'नोसै माने गुजुनो नागिरो नालाय कनसेन्ट्रेटआ बायजोबो आं मा बुंनो नागिरदोंमोन बे बायजोबो बिब्दिब्ला फैनो गोनां भिडिअ'खौ नोंथांमोना नेनानै था जय हिन्द नमस्कार खुलुमबाय